हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ आंनि डिजिटल आपडेट चेनेलाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबावबाय। दा लोगोफोर, आङो भिडिअ लाबोनो हायैया एसे गोबाव जाबायमोन। दा माखासे प्रब्लेमनि थाखाय आरो फुजा सिजन सोलिबाय थादोंमोन, बेनि थाखाय बेखौ लाबोनो हायाखैमोन। दा नोंथांमोना आं भिडिअ लाबोनो हायैखौ दुखु मोननो नाङा। आइ एम सरि। गिबियावनो आं नोंथांमोननाव रिकुवेस्ट खालामहरनाय थाग्रोबाय। दा जोंहा गोदान साख्रि जब्स ओंखारना फैलायदों। दा बिदिनो सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ जाय गोदानै नायदों आरो दासिमबो जाय आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लायाखै, नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय चेनेलखौहाय, जाहाथे बेबायदिनो गोदान जब्स आपडेट्स मोनबाय थानो हायो बे चेनेलनि गेजेरजों। थ' लोगोफोर, जोङो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौहाय स्टार्टिं खालामसै। दा जोंहा माखासे जब्स ओंखारना फैदों। दा बे जब्सनि नामानो जाबाय अइल इन्डिया लिमिटेड रिक्रुइटमेन्ट। अइल इन्डिया लिमिटेडनिफ्राय फैदों। अइल इन्डिया लिमिटेड रिक्रुइटमेन्ट एन्ड एस'सिएट इन्जिनियार पस्ट, बेनिफ्राय ओंखारना फैदों अइल इन्डियानिफ्राय। दा बेवहाय मा होनदों, जोंहा 40टा पस्ट दङ, माने 40 जन पस्ट दङ आरोखि इलेक्ट्रिशियानावहाय, ओमफ्राय मेकानिक, ओमफ्राय एस'सिएट इन्जिनियार पस्ट, बे आरोखि। दा जोङो बिनि माखासे एडभार्टाइजमेन्ट PDF फाइल नटिसखौहाय जोङो नायलांनोसै। दा आं गिबियावनो खिन्थाहरग्रोनोसै, नङा होमबा लोगोफोर, नोंथांमोननो, जाहाथे नोंथांमोना बयबो थाबैनो एप्लाइ खालामना लानो हायो। दा एप्लाइ खालामनाय लास्ट डेटआ माला लास्ट डेट होनोब्ला नैबेयाव होदों 21 तारिख। 21 तारिखआथ' दिनै, नङा होमबा, दिनै लास्ट डेट। ओमफ्राय 23आवबो हागोन, 25सिम हागोन आरोखि। 21, 23, 25सिम नोंथांमोना हागोन। बे मासनि अक्ट'बर मासनि 21, 23, 25सिम नोंथांमोना हागोन आरोखि एप्लाइ खालामनो थाखाय। दा बिनि माखासे पस्टखौहाय डिभाइड खालामना होदों, बेखौ नायलांबानो जाबाय। कन्ट्रेक्चुएल इलेक्ट्रिशियान नाम्बार 1आवहाय दं, मा होनदों, नाम्बार अफ पस्ट। कन्ट्रेक्चुएल इलेक्ट्रिशियानावहाय जोंहा 18 जन पस्ट दं। बिनि इडुकेसनेल क्वालिफिकेसन होननानै बुङोब्ला जोंहा मा, मिनिमाम जोंहा क्लास 10 पास जाथारनांगोन आरो, होमबानो जोङो हागोन। ओमफ्राय सेकेन्ड नाम्बाराव दं, 2 नाम्बाराव जोंहा मा जानांगोन, ITI इलेक्ट्रिशियाननिफ्राय ITI डिप्ल'मा थानाय जानांगोन आरोखि 2 इयार्सनि। ओमफ्राय इलेक्ट्रिकेल माबायावहाय एक्सपिरियेन्स थानायबो जानांगोन, मावखानाय जानांगोन आरोखि। दा बिनि एज लिमिट होननानै बुङोब्ला जोंहा बेवहाय एजखौबो बिथांमोना रोखायै फोरमायना होखादों। मिनिमाम 20 बोसोरनिफ्राय 35 बोसोरसिमा हागोन आरोखि। 20निफ्राय 35 इयार्ससिमहालागै, 35 इयार्ससिमहालागै बेवहाय इलिजिबोल जागोन आरो बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो। दा नैबे 2 नाम्बाराव होदों, बिथांमोना मा होनदों, कन्ट्रेक्चुएल मेकानिक, बेवहाय SC ओमफ्राय R दङ। बेहाय नाम्बार अफ पस्टआ बेसेबां दं, जोंहा 2 दं आरोखि। बिनि इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ नायोब्ला जोंहा क्लास 10 पासबानो जागोन, नङा होमबा। ओमफ्राय जोंहा SC आरो R निफ्राय जोंहा ITI आव 2 इयार्स लानाय जानांगोन आरोखि, 2 इयार्स लानाय जानांगोन। ओमफ्राय बिनि माबाबो एखेयानो, बैसोआबो 20निफ्राय 35 इयार्ससिमहालागै बेयावबो इलिजिबोल जागोन आरोखि बे पस्टनि थाखाय। दा नैबे नाम्बार 3आव नायदोलाय लोगोफोर, नाम्बार 3आव मा होनदों, बिथांमोना कन्ट्रेक्चुएल एस'सिएट इन्जिनियार, बेनि पस्टआव ओंखारना फैदों 20टा पस्ट दं।
ओमफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसन होनोब्ला मा जानांगोन इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिंनिफ्राय जोंहा डिप्ल'मा थानाय जानांगोन आरोखि ओमफ्राय इलेक्ट्रिकेल सुपारभाइजार सार्टिफिकेट थानाय जानांगोन पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 पार्ट 4 जायखिजाया मोनसेनि सार्टिफिकेट थानाय जानांगोन ओमफ्राय बिनि एज लिमिटआबो 20 निफ्राय 35 इयार्ससिमहालागै बेवहाय बे पस्टनि थाखाय एलिजिबोल जागोन आरोखि दा जोंहा बैयावहाय मा होनदोंमोन 35 इयार्ससिम जोंहा एलिजिबोल जागोन होनदोंमोन ना दा 35 इयार्स प्लास जोंहा बेसेबां 5 इयार्स बे मानि SC ST केटेगरिफोरनि थाखाय दा टटेल बेसेबां इयार्स जायो जोंहा 40 इयार्ससिमहालागै SC ST फोराहाय बे पस्टनि थाखाय एलिजिबोल जागोन आरोखि एप्लाइ खालामनो हागोन नङा होमबा ओमफ्राय नैबेयाव नायदो बेनिफ्राय OBC बिथांमोननि थाखाय 3 इयार्स एज रिलेक्सेसन बारा मोनो दा बिथांमोनना मा 3 इयार्स बा दहाय 35 मोन ना 35 प्लास 3 इयार्स बा बिसिना बेसेबांसिम 38 इयार्ससिम OBC बिथांमोनहा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरोखि एलिजिबोल जागोन दा बेखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बेनि प्रसेसआ माबायदि इन्टारभिउ प्रसेसआ वाक इन सेडाल बेवहाय होनाय दंखायो कन्ट्रेक्चुएल इलेक्ट्रिशियानावहाय 21 10 थारिख कन्ट्रेक्चुएल इलेक्ट्रिशियानावहाय जाय एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोनहा दिनैनो लास्ट डेट आरोखि दिनैनो जोबगोन बिनि थारिखआ ओमफ्राय जाय कन्ट्रेक्चुएल मेकानिक नैबे कन्ट्रेक्चुएल मेकानिकआवहाय एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना 23 थारिखसिम हागोन आरोखि अक्ट'बर मासनि ओमफ्राय जायहा कन्ट्रेक्चुएल एस'सिएट इन्जिनियार इलेक्ट्रिकेल बेवहाय एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना 25 अक्ट'बरसिम एप्लाइ खालामनो हागोन दा नोंथांमोना खयथानिफ्राय खयथासिम हागोन होनोब्ला टाइमाहाय नैबेयाव होनानै दोनखादों बिथांमोना 7थानिफ्राय 9थानि गेजेरसिमाव फुंनि 7थानिफ्राय 9थानि गेजेरसिमाव हागोन आरोखि दा बेनो इमप्लयिज वेलफेयार अफिस नेहरू मैदान अइल दुलिजाव बेनो आरोखि दा जाय एप्लाइ खालामनो गोसो जाय जब्सआव इन्टारेस्टेड नोंथांमोनहा बयबो एप्लाइ खालामनानै लालायबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय एन्ड टेक केयार